Hey guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोन गासिबो बरायबाय आंनि YouTube चेनेलाव। आं दिनै बरजरा वाटारफलाव फैदों माने दा थांगासिनो आरो नायलांदो। चेनेल Hey, Mikem. Look. Hi. Yes. Wow. Bordora waterfall, Bongaigaon district, near Bodoland, Sirang district. Are near nih kena nama. Wah. Saya. Bini dia lansia, baik kuro barsung kuro dong, bini punya ya. Tengah dugina pigan, nada ide dugina kan nugan. Video kau jauh sini lang, mana nugan, teh barsung naik kong. Acha, mesti kita nengkang mana ni channel gua dan bah channel kau subscribe kalam nah. Are bell icon kau tuna nih, notification all out kan all out. Betul mesnya udah yang pia, bijeng. Dah दैज्लां नाव अखा हाबाय थानाय फैयो दैया नै वा बरियालै जायगा नोंथांमोनाबो फैनो हागोन दा कारजों फैबा एसे गोजान थाबायनांगोन बाइकजों फैबाबो एसे थाबायनांगौ दा ससे लामा बायनानै दं बैयाव दाख्लै दैबाना जादोंमोन बेयाव नङा एसे थाबायनांगौ आरो नै खोनादोंना दै बारजुमखौ बेयाव मन्दिर दंफैयो गोजौआव बेजोंथ' मेसेङाव दैया फैया नों फैबा बेजों दै दंमोन बेजों दै दंमोन बेजों दै फैजोबो नायलाय नै अखा माबा शिब मन्दिर इलेक्ट्रिक कारेन्ट बानायो बेजोंबो बिनि आन्थाल' आरो बाबा शिबनिलै भलेनाथ हा औ बाव फैसा 200 होदेरनायखाय साबसिन जायोब्रा आयो जायगाखौ माथो नै जों फाइनालि सफैबाय वाटारफलाव वाह हमनानै ला
Ada terima apa? Moza! Mabri mendang! Moza mendang! Jai murah hari ni! Kira? दा जोंहा दुगैखांबाय जों थांफिनसिगोन दा दुगैखांबाय जों थांसिगोन दा मोजां मोनबायलै दुगैनानै माबायदि मोनखो दुगैनानै आंखौ नोगोर मोजां नुयो माथो आंखौ नोगोर मोजां नुयो माथो Oh, बावबायसोमोन आंनि गस्ला पेन गिसि आरो बाइक साबिखौनो बावबायसोमोन फाग्ला बिदिनो दा रुको फट' केमेरा बावनो र'ब्रा फट' खेबनो र' मन्दिर ना माबायाव ओइ शिवरात्रिया मालामोनलाय दंबावो ने फैनांगोनलै बहाय गुटखा लोंनो मोनलोङोनो बहाय आराम गोजोमनानै थाबाय थानोसै दैयाव जों दा थांसै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दे ओमफ्राय शेयार खालामदोब्रा लोगोफोरनो वाट्सएपआव मेसेन्जाराव लाइक खालामना हो दे